खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। फिनारेबाव बांबाय कमार्शियल संग्रा गेसनि बेसेना मैयानिफ्राय खनसेनो थोंजोङै 993 रांसिमहालागै बांदों। 19 केजि लिटारनि कमार्शियल गेस सिलिन्डारनि बेसेना 5 केजिनि कमार्शियल सिलिन्डाराबो 261 राङै बेसेन बांदों। कमार्शियल संग्रा गेसनि सिलिन्डाराल' बेसेन बांदों, नाथाय न'आव बाहायजानाय संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना बारायाखै। हादोराव फिनारेबाव गिख्रंथाव नाव जाब्रबथाय, जेराव सा 6 दावबायारिफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला मध्य प्रदेशनि जबलपुर नर्मदा दैमायाव गंसे दावबायारिफोर गाखोनाय नावा गोदोलाङो, जेराव नावाव गाखोनाय गेदेर सुबुंफोरजों लोगोसे उन्दैफोरजों गासै सा 6 सुबुङा जिउ खहा जायो। बे दोबैलांनाय नावाव खमैबो गासै सा 30 सो दावबायारिफोर दङमोन। बेनि मादाव सा 6आ दैयाव गबोनानै जिउ खहा जायो आरो माखासेया दैयाव गोमायो। मिथिनाय बादिब्ला मोनानि समाव बोथोर गाज्रि जानायनि जाहोनाव गोबारै बारनाय बारहुंखाया नावखौ बोबथिंनानै खमैबो 300 मिटार गोजानसिमहालागै बुखारनानै बेलथायहोयो। बे जाथायनि बागै खौरां मोनदोंब्लाबो एसडीआरएफनि हानजाया बोथोर गाज्रि जानायनि थाखाय नागिरनाय खामानिखौ दोनथ'नो गोनां जायो। बेनि अखानायै नागिरनायखौ जागायफिननानै 4 सुबुंफोरनि गोथैखौ बोखांनो हायो आरो सा 9 सुबुङा दासिमबो गोमानानै दङ। बे गिख्रंथाव जाथायाव जिउ गोमानाय नखरनो मध्य प्रदेश सोरखारा साफ्रोम जिउ खहा जानाय नखरनो गासै नखरसेयाव 4 लाख रां अनसुंथाइ होनो थाखाय फोसावदों। दतमानि थुलुंगाफुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि रुंसारि सानखौ मैयानि सानाव एबसु बीपीएफ UPPLनि बयबो दैदेनगिरिफ्रा जयै बाहागो लानानै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारि बादि फुंबिलिनि समाव बिबार बावजेनो BTCनि हाग्रामा महिलारी आरो BTCनि बारग'य CM प्रमद बर' बिथाङा। मैयानि सानाव बर'नि दैदेनगिरिफोरखौ राजखान्थिनि बिथिङाव आलादा आलादायै नुनो मोनदोंब्लाबो मैयानि सानाव जयै बाहागो लानायखौ नुनो मोनदों। हाग्रामा महिलारी बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गोबां गोनां खोथाफोर बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों। दिनैनि दिनाव BTCआव जाबादि थासारि फैदों बेफोर गासिबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बर'नि माखासे रुंसारि जालांनाय फारियै प्रेम सिंह ब्रह्म, सिलागां बसुमतारी, गारलाबाथा बसुमतारी आरो गोबां दङ। बिथांमोननि नाजानायावसो BTCआ एसे जौगाखांनाय थासारिसिम फैनो हादों। बिथांमोना बेसेन गोसा हारिनि थाखाय बिहोमा होलांनायखौ जों माब्लाबाबो बावनो हाया। दिनैनि समाव जों बयबो एखे, सोरबा दोलोखौ आलादा आलादा खालामदों जानो हागौ, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि जानो हागौ, नाथाय जों बड'फानि खाथियाव बयबो खौसेयै दङ आरो खौसेयैनो थालांबाय थागोन। राजखान्थि एबा गुबुन गुबुन आफादनि मावनाया आलादा आलादा जानो हागौ, नाथाय जोंहा थांखिया मोनसेयानो, बेनो जादों बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाय आरो बेखौ लानायनो जों दासिमबो खामानि मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन होननानैबो बुंथिबावो हाग्रामा महिलारी बिथाङा। फुफिराग्रामनि नामापारायाव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव 2 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 3 जोखोम जादों। सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव एखे नखरनिनो 2 सोद्रोमाया जिउ गोमायो आरो 3 जोखोम जानायजों लोगोसे मासे गाय मोसौनिबो जिउ खहा जादों। मिथिनाय बादिब्ला आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो अखाजों लोगोसे सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव मैया शुक्रबारनि सानजौफु समाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। सारअन्थाइ गावनानै जिउ गोमानाय सुबुंफोरखौ जाहिद आली पारमानिक 50 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ सिराजुल हक 35 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। बेनि अनगायैबो जोखोम जानाय 3 सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय दतमा देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानैबो खौरां मोननाय जादों। बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि सिगांनो क'क्राझाराव BPFनि 94थि CWC जथुम्माखौ मानजायदों। क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै सानमारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मैया सानजौफुनि 11 रिंगानिफ्राय जागायनानै BPF राजखान्थि हान्जानि 94थि CWC जथुमखौ खुंफुंनाय जायो। हाबाफारि बादियै BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारीनि दैदेननायाव आफादगिरिनि सावरायमेलजों लोगोसे फैगौ 4 मेआव बिधानसभा बिसायख'थिनि भट सानैया जागोननि गेजेराव गुवारै सावरायलायनाय जायो। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।